हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सबको मेरे यूट्यूब चैनल में फिर से स्वागत करती हूँ। कुछ स्पेशल बनाने वाले हूँ गाइस आज मैं, तो आप लोग मेरे वीडियो को देखते रहिए। गाइस देखो क्या हालचाल हो गया, मेरा रूम में बहुत ख़राब हो गया गाइस। लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय आंनि यूट्यूब चेनेलाव। आङो दायो जाग्रा मोनसे माबा बानायनो नागिरदों आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाखादो होमबानो मिथिगोन मा बानायनो नागिरदों। ओमफ्राय नैबेहाय गाइखेरखौ फुदुंग्रोनानै लानोसै, ओमफ्राय नैबेयो माइरं एसे, ओमफ्राय नैबिथिं लेखाफ्रा नै माबायदि जाना दङ बेफोर एग्जाम जासिगोन नालाय जोंना, ओमफ्राय टाइमानो गैया नै संनोसै दायो बेखौ। गोलोमजोब्बायहाय आंनि रुमा माबायदि जाना दङ लोगोफोर नायलाय। आयौ आयौ नुबानो खर' सुबावबाव मोनखानाय बिजाबफ्रा नै आयौ थैगोनसैहाय, गोदौसिगोनहाय गाइखेरा। बेयावनो दिनै बानायना नायनोसै जायोना जायाथाय मिथिला आरो। खिर बानायनोसै लोगोफोर, खिर जानांगौ दिनै। ओंखामखौनो जानो हायाखै, आयौ मा जागोन मा होनगोन मोनदों। स' नोंथांमोना नायलांबाय थादो, आं बानायलांबाय गोदौबाय नै लोगोफोर। ओमफ्राय नै आङो बेवहाय सिनिखौ होना लानोसै आरोना, सिनि। बांद्राय गोदैबाबो मोजां जायाहाय। टेस्टि जागोन ना लोगोफोर, मारै जागोनथाय। ट्राइ खालामनोसै दिनै फार्स्ट टाइम। नुवाखै आं मानसिखौनो लाबो जेबो नङा दे। हाखावखादो इखो आरो मानो दोनबावदो। बादाम भिडिअ बानायदों आङो, मोखाङा बोरै नायलायदो इयो। मा ए बिदि सानदों नोङो, बिदि साननाय नोङो। ए मोदोमदो माइरङा, मा माइरं इयो? दहायनो खिथादो दा, आं बावगारदो। खिर संबाथाय माने माइरंखौ सोमना दोनग्रोनांगौ आरो ना, माने मोजां जायो। आं बुंनाय जाखागोन जोंहा गोदौबाय। ओमफ्राय नै आंना फिसा बारा खननै संगोनबा आंना जागोन दा। आं बारा बाखो जाथारलालै, गारनो हाथारला आं सनाथि जोंदो। आं पाटां ल'लासो दा गारनो हाथारला, आं बारा बाखो। आं पाटां ल'लासो, आं रायलायोब्रा नोंबो मेदामसै, सनाथि मेदाम लाजिखायो आरो ए जेबो नङा दे, साफायानोखा दालाय माथो मा होनदों गाज्रिखाय। ओमफ्राय इखौ जेनेबा बिराद फरायखानाय बायदि नुखादो आरो बिजाबखौ नायनानै। आंनाबो लामा देनजार फरायखानाय बायदि नुदो दे बिजाबफोरा आलाय सिलायनो। आंखौ फराय होनगासिनो नै बिजाबफोरा। लोगोफोर नै जाहांबायमोन एसे, ओमफ्राय बन्द' जाना होलायबाय। मा जागोनथाय, खस्थ'लै संनायाबो। मा जाबावगोन लोगोफोर, मोनाङावनो बन्द' जाना होलायबाय। माने बाराद्राय गुदुं जाबाथाय हारसिं बन्द' जायो। थेवबाबो जाथारनोसै आरो जोङो बानायनानै। गारथारनायाव गैखायालै, आंथ' बानायथारखागोन। टेबोला सेसनै लेथ्रा जाजोब्बायलै लोगोफोरनि। गाइखेरा बिथिं सिट दावहैदों, बांद्राय बोथि जादों ना इयो, सिट दावहैजोबदों गाइखेरा। एरखावफिनसै नै जालायबाय, फाग्लासो आंना मेसिनानो। नै बिथाङा दाना खिर संगासिनो, जोबोर गोथाव नुबाय खिरखौ। दा मोजां मोनो नाय दिनै ट्राइ खालामना नायदो आरो ना इयाव। इखौ आङो साहा फुदुंनो मेगि संनोसो बायदोंमोन आरो ना इखौ। ओमफ्राय दिनैयावनो ट्राइ खालामनो मालायफ्रा मा संसै गोथाव मा होनबा लोगोफोर, ओंखायनो आंबो स्रि संखामारदो आरो। हस्टेलावथ' मोजां मोनजाखाया नालाय लोगोफोर, मिथिखायो बयबो। ओंखायनो जोङो दिनै संनोसै आरो ना लोगोफोर। थैबाय दानाबा बन्द' जाना बाय नै मेसिनानो। मा अबस्था जायो लोगोफोर नुदोंना जोंनि संनायफोरानो, जानायबो सुखुवा, संनायावबो सुखुवा। लोगोफोर मा बुंबावनो, बेनोसै आरो ना लाइफआनो। नै एसे मोनहांबाय लोगोफोर, नै एसे नांबावगौ, माइरं मोजां होजोबाखै। जाफिनलायबाय माथो। जाफिनोब्रा आंनिया थाबनो गैया बिदि होननाया, ओमफ्राय खुगासो नांबाय नालाय। बन्द' जाबाय थायो मेसिना, एसे माबा जाबाय नालाय गुदुंथार, देरनोसै जानाय नै संग्राया। सनाथि
गोजानाव थाबासो मोजां नुयोना संग्राया अनजिला सनाथिनि दाम दे एन्जेल एन्जेल आंनि नामा एन्जेल सिख्रि थासिगोन दे सनाथि एन्जेल सिख्रि एरगासिनो नै संगासिनो लोगोफोर गोथावानो जागोन नायनोसै मा होनो मेलेम जानायनि जानोसै जों लोगोफोर मेलेम जायोना जे बिदासो इलाय मेलेम जालाबायदों बे मेलेम जायो गाइखेर आरो माबा बिदि दा नखलि गाइखेरसो मानिफ्राय जेबो बानायनाय नङा बेबा बेबो आमुलसो आमुला मानिफ्राय बानायनाय गाइखेरानो बेबो गाइखेर दा अरिजिनेल गाइखेर नङा खोमालै मोसौनि गाइखेर मोसौनियानो एसे माबा माबि लगायदेरनाय थायो ओंखायनोथ' होनदों बाराबा सनाथिनि बाराबाया सनबायदे आंनाव लोगोफोर मा खालामगोन दा रायलायनाय जेबो नङा दे सोलोंनायसो बेफोरो बोरैबा माने आन्दाज मोनफ्लाङा बुंनायानो माबा बाराबा बाराबाल' थांबाय थानाय जाबाय मायबा मोनसे माने बाराबा दे जासिगोन बिदि बांद्राय लोंनानै गोदै बाराबा खोनायानि सुगार जागोन ना मा जाबाय दे ना बांद्राय गोदै जाबा माने देनां बोरायबा बुरैबाथ' गोदै जाखाना होनो बोरायबा बुरैबा हायोबा आरोना हायो मा थानांगोन जोंहा बाबायाथ' दाना जानानै गोदै सिनिनि साहाबो लोंनो नागिरबाय जाय सहायनो हाया बेनो गैला खिन्थु जाबैया लोंनो नागिरा दे बेसे मोजां गोदैसो लुगैयो गोदैसो नायखायो लोगोफोर दे खनसे होफिननायसै Misalnya, tapi yang bagus tapi pasti akhirnya yang sebenarnya dia benar-benar Afrika saya mau siapa ini Afrika dia benar-benar mau mau siapa paham boleh jadi karena ada di sini komuni man ini gitu sampai kayak sini dulu betul lagi kayak sini jadi bagi itu coba banyak saya sini ada saya semua kita sebab karena jalan semuanya jalan semuanya jadi akhirnya mau baik malam jalan sampai sana kan bisa baik aku mau jalan malam jalan sampai dia bekerja di sana oh ini jadi baca masa ini अच्छे से पका रही हूँ टेस्टी बनाऊंगी इसका गाइस अभी हम बना रही हूँ बहुत स्पेशल खाना बना रही हूँ गाइस अब देखते रहिए गाइस अभी मैं बहुत अच्छे से पका रही हूँ कैसे तो फूल खाइए बहुत दिनों से मैं ये खाना खीर बना रही हूँ कि खाऊंगी बिराद गोबावनिफ्राय जानो लुगैबाय थादोंमोन आं गावसोरनो खिन्थु संना जानोसै होननानै बायदि हायदि गावसोरनि सनाथिजों उन्दै जामानोसै सनाथिया साखिनायनोसै आरो दाना हो नङा माइरङा फिसा फिसा खानालाय ओंखायनो अट'मेटिक गामियानो हारसिं जायो हारसिं बन्द' जायो होनबाय दा गोदै जागोन जायाखै सिनि नांजोबा हे गाइस मोनजाथारसिगोन होनबाना लुबैनायखौ मोनजाथारसिगोन होनबाना जासिगोन आं एरबाय थायाबा खामथाबनो नागिरो नोंनाव आंबो गोथै बारा जायो सोलोंदों गोथै बारा जाबाय आंनियाव गोदै माने मा गोदै ना गोदै आंलाय गोदैनि खामागा जायो खामखायो गोदै खालामनांगौ नोंनाव गोथै बारा जाबाय दे आं मिथिगौ बन्द' खालामबाय इदि एखौ नांला नोंजों गोथाव जाजोबो होखादो हो जाबाय मा बारामासो मा जाखो बादामालाय बिदिनो आरो होनजागोन गोलोमफ्रुजोब्बाय बेथोन जाबाय मोनबाय मोनबायलै दैयासो जौबालाय जाबाय मैं बोली तो क्या কি তো কই দিয়া না नाम क्यों और एक नाम क्यों लेना নাম তো चपाती কি चपाती नहीं चप्पल चप्पल की बात है चप्पल चप्पल नहीं पता क्या है उतना बड़े का दोबारा इसमें क्या इससे बने ये भी है কি রে না রে পুরো এই ভিডিও হয়ে যাবে मजा वाओ तुम्हारा बनने कैसा है टेस्टी एकदम टेस्टी नहीं है ना टेस्टी है बहुत टेस्टी है ये दे जक्स वाला हेलो itu dia nih kau nih वाओ मजा lah आके देखो तो कि मजा लगी ना nih टमाटो खाबो पूरा इंटरेस्ट लगा और भी है अगर खाना है तो ले लेना ये अच्छा लगा लेकिन ऐसे टाइम पास के लिए खा सकते हैं
सब चीज मीठा हो वो तो बात नहीं है ज्यादा मीठा खाना এইটো चाहिए চাউলৰ লগত বনাই ন তিল আছে কি বা আছে মই গমেই পোৱা নাই খাই কিনিও তিল আছে তিলটো মই গম পাইছোঁ বাকী কি বনাইছে তিল আছে তিলটো বহুত তিল মিক্স হৈ খা সেইটো কৈছোঁ আৰু দিব পুৰৰ বনোৱা নাই नहीं वो लाया बोला नहीं ফেৰকে मुझे दिया ইটো ষ্টিকাৰটো চালে दादा अंतर की শোনাছিলে এই ষ্টিকাৰটো এনেকৈ বুনে নাই दोस्तों सबको खिलाना मुझे এই ষ্টিকাৰটো দেখো জানাম সোনাজি को मानने वाला है ऐसा लग रहा है मैं बोलूं था बोले ने लगे नहीं बोलूंगा নাবানাগো বালাম যা খাও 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 और मैं सीखने बाद मैंने यहाँ से देने এই শুনুগা মানে এই শুন গিলাই নি শুন বাইবা খানি জানাইছিন कुछ चुप रहो डालेंगे एना बहन ना और मैं अच्छा टाइम में फोन किया ना भगवान के ऊपर से देख रहा था फोन करो এই আনে নি তুমি চাখিনো জানো কিছ মিনিট